a1x plus b1y plus c1 equal to 0 आरो मोनसेया a2x plus b2y plus c2 equal to 0 नि बे समानथाय मोननैनि a1 by e2 नि भेलुजों b1 by b2 नि भेलुजों समान नङाब्ला not equal to ब्ला जायोब्ला समानथायफोरा खोरजानाय आरो मावफुंथाया मोनसेल' थागोन आरो दानस'लायनायबो जागोन बेखौ आगोलाव बुंखांखाबाय आङो दानिखौ नायदो a1 by a2 b1 by b2 c1 by c2 गासिबो समानजोब अब्ला बेबो खोरजानाय नै समानथायफोरा खोरजानाय a1 by a2 b1 by b2 समान नाथाय c1 by c2 आ जुदि समान नङाब्ला बे समानथायफोरखौ खोरजायो होननानै बुङो बे हिसाबैनो नोंसोरो दाना नायदो नोंसोरो नैबे 3 नंनि से नाम्बारखौ नायदो 3x plus 2y equal to 5 दा बेखौ जोङो 3x plus 2y minus 5 equal to 0 बेखौ 5 फोर लाना फैबाय माइनास जाफैबाय थिग नैबेनो 2x minus 3y equal to 7 2x minus 3y minus 7 equal to 0 बेवहाय a1 माने नैखौ a1 दहायनो खोन्थाखानाय आङो नैखौ a1 लायो 3 b1 लायो 2 c1 लायो minus 5 दाना नैबे समानथाय 2 नाम्बारखौ लादो a2 आ बाव थायो 2 b2 आ minus 3 c2 आ 7 जों मोनो नायदो a1 by a2 खौ रुजुनसै 3 by 2 3 बेना गायना 2 b1 by b2 बेना minus 2 बेना minus 3 c1 c2 minus 5 by minus 7 दा जों बेखौ नायना मोनबाय नै a1 by a2 b1 by b2 नैबाव 3 by 2 बाव 2 by minus 3 बेथ' मिलायाखसै सिन सोदो जिहेतु a1 by a2 नि माना b1 by b2 नि माननि समान नङा बेनिखायनो समान थाइफोरा बिदि देखायहाबाथाय खोरजानाय बेनो बिनि फिननाया